माबायदि मेनानै जायो बेखौ दिन्थिलांनो नाजागोन। आं दा बेनि थाखाय थालिर बिलाइखौ हाग्रोनानै लाबाय, मानोना थालिर बिलाइखौ अमा मेनायाव नांगौ जायो, मानोना जों अमाखौ बेयाव दोननानैसो मेनाय जागोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो नुनो मोनगोन। दा आङो बानलु फिसाखौ खाना दोनखानोसै, बेखौनो अमा मेनायाव होगोन जोङो। खाखानायबो गैयामोन न'आव, बेखायनो खानांगौ जाबाय दा। नांगौखिनिखौल' खानानै लानोसै आङो। दा बेदरखौबो सुनानै लाग्रोनोसै। ओमफ्राय दायो गंगार दुन्दियाखौबो खाना लाखाबाय आङो। दायो पियास हाग्रोना लाखानोसै आरोबाव। बानलु फिसाखौबो थारा गारना लाखानोसै, दा थाब जानाय बायदि। जाबायानो, दायो बेदरखौ बेवहाय लखबनानै लगायसिगोन जमानो। दा लेमन सेबनानै लाबाय। नांनाय सेबांखौ होनानै लागोन। संख्रिखौ जखानि साग्लिनानै लाबाय, बेनिफ्राय थाव गुबैखौबो एसे होनानै लागोन जों। दा मस्लाखौ होलांनोसै। हालदैखौबो एसे होखाना लाबाय। गासिखौबो दा मिक्स खालामजोब्बाय। बानलुखौबो गथा गथा होबाय। दायो मोनबा बानलुखौ थुफ्लेनानै मिक्स खालामफिनगोन। गासिखौबो लगायखांजोब्बाय। ओमफ्राय दा लाइ बिलाइखौ बहायना लानोसै। लाइ बिलाइयाव बेदरखौ जमा दोननानै बोनथुमसिगोन दायो। दानिया गंगार दुन्दियाखौबो बेदरनि सायाव होखाना लागोन जोङो। बारा मोजां जायासै आंनिया, ओंखायनो दा लाइ बिलाइखौ लायदेरनानै एसे सायाव खादेरना होफिनसिगोन। 30 मिनिट
मिथिया लासै बेदरखौ मोजाङै फोमोननानै लानोसै जोङो। दायो जोंनिया अमा मेनाया 30 मिनिट जाबाय। दा जोङो बोखांनोसै, नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय। थुदो बिदिब्ला। दायो बेदरखौ बोखांबाय लांनोसै। माबायदि जादों बोखारना नायनोसै दायो। वाव, जोबोद टेस्टि नुखाबाय। भिडियोखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना आंनि भिडियोखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव। आरो नोंथांमोना आंनि भिडियोखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच। बाय बाय।